गिबियावनो बाथौ बिबुंसारनि जानानै केमेरामेन शुक्लेश्वर बसुमतारी। बे समाव दंफैयो जों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय फालुफुं बियाबनि 1 नं माइदांस्रि गामिनि मुस्रि बिरसिं रामसियारि सारनि न'खराव बिथां सारनिफ्राय जों मोननैसो खोथा मिथिना लानि। गोलाव समनिफ्रायनो जोंनि फालुफुं हालामाव बिथांनि न'खरनि जे बाथौ सिबिसालि बानायनाय बियो गोबां गोसारबोदों। बेल' नङा, मोखां बिजाबफोरावबो जों नुबोबाय थानो मोन्दों बिथांनि जे न'खरनि बाथौ सिबिसालिया मोखां बिजाबाव गोसारबोनायखौ। दा जों गिबियावनो बाथौ बिबुंसारनि जानानै सारखौ बरायग्रोना लानाय जाबाय। गोजोन्थों सार। आच्चा सार, नोंथाङा बे बाथौ सिबिसालिखौ बेसेबां समनिफ्राय एबा बेसेबां मायथाइनिफ्राय बे सिबिसालिखौ बानायबोनाय? मानगोनां बाथौ बिबुंसार सार रबिन्द्र खाख्लारि सार आरो लोगोसे शुक्लेश्वर केमेरामेन आरो लोगोसे जोंनिनो बे 1 नं माइदांस्रि गामिनिनो दौरिफा आरो लोगोसे बोसोनगिरि आरो लोगोसे माइनाव आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे माइनाव हान्जा नोंथांमोन। दा आंनि जिथुनिखि सिबिसालिखौ लुनाया 2020 मायथाइनि मागो दाननि 1 खालाराव लुजेननाय जादोंमोन आरो बेनिफ्राय दिनैसिम आङो थांनाय 2021 मायथाइनि 15 खालाराव आं आन्सलिकनि मानगोनां जोंहा दिउरि लोगोसे दिउसि लोगोसे गागि आफादनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे माइनाव आफादनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासैबो आं फालुफुं बियाबनि आन्सलिकनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनखौ लाबोनानै बै 15 अक्ट'खालि आङो आंनि थाग्रा खुलिजों लोगोसे आंनि नैबे सिबिसालिखौ हांख्रायनानै बिथांमोना गाजा गोमजायै आंनि बे अपेनिं समाव हेफाजाब होफैनाया अराय सम आंनि गोरबोआव हाबनानै थाबाय। आच्चा रामसियारि सार, नोंथाङा बे सिबिसालिखौ लुफुंनायाव बेसेबां रां खरसा जानाय? बे सिबिसालिखौ लुनायाव सार गोबां खरसा जादों। बेवहाय बायदिसिना खामानिजों लाफानानै बिदिनो मिस्ट्रि खरसाजों लाफानानै 2 लाखसो खरसा जादों। आच्चा सार, नोंथाङा बे सिबिसालिखौ लुफुंनानै नोंथांनि गोसोआव माबायदि साननाय फैदो? बे सिबिसालिखौ लुफुंनायजों लोगोसे आंहा गोदो गोदायनो आबै आबौमोना आफा बोराइ बाथौखौ सिबिबोनाय बै समनिफ्रायनो आंहाबो आफा बोराइ बाथौजोंनो आंहा जिउ लोब्बा दङ। बे सानदोंमोन उन्दै समावनो आं मन्दिरखौ साजायनो, आफा बोराइ बाथौनि आं मोनसे बोर मोननानै दिनै आंनि बे न'खरनि सुबुंखौ लाफाजोबनानै गासैबो खौसे जानानै जोङो बे सिबिसालिखौ लुफुंनो हादों। आरो लोगोसे बे सिबिसालिखौ लुफुंनायनि सिगाङावनो जेसेबांखिनि आफा बोराइ बाथौआ आंनो बोर सारस्रिहरदों, बोर सारस्रिनायजों लोगोसे आंनि फिसाफोराबो फरायनायफोराव दावगालांनो हादों। बेवहाय गेदेर सासेया 2nd इयार मोनहैदों आरो उन्दै सासेया दासिमहालागै बिथाङा डिग्री कमप्लिट खालामनानै डक्टर लाइनाव दाबो नाजागासिनो दङ। दा इसोरनि अननायाव आं बेखिनिखौनो आङो नोंथांमोननो आं फोरमायनाय जादों। आच्चा नोंथां, बे सिबिसालिखौ लुनायाव नोंथांखौ सोरबा मदद होदों नामा रांनि बेलायाव? बे सिबिसालिखौ लुनायावथ' रांनि बेलायाव मददखौ आं मोनाखैब्लाबो गावनि जिथुनिखि हानाय खामायनाय रांजोंनो आङो बे सिबिसालि आरो आंनि थाग्रा खुलिखौ आङो लुनाय जादों। आच्चा, सारनिसिम गोजोननाय थाबाय। दा बाथौ बिबुंसारनि जानानै जों बिथां सारनिफ्राय जों बायदिसिना माखासे खोथा मिथिना लाबाय। बन्द' खालामथ'दो। औ दे, दानस'नो बन्द' खालामदो।